खुलुमबाय निउस चेनेलसिम फैगौ 9 आरो 10 मार्चआव बड' पिपल्स पार्टीनि बोसोरारि जथुमा सेथि बोसोरसालिया जथुमा जागोन आरो बे जाहैबाय धेमाजि जिल्लानि गगामुग नोलोबारि ओनसोलाव गेलेग्रा फोथाराव जागोन बियो। दा बानजाय आफादखौ फुल पेजेट दाबाय। बानजाय आफादा दासिम बे कनफारेन्सखौ जाफुंसार होनो थाखाय साखाफारा जानानै थाम-थिम लानानै खामानिखौ मावगासिनो दङ। बे कनफारेन्सआव जोङो बिपिपिनि जिल्ला जोङो 20 जिल्लानिफ्राय नुजाफैनो हागोन। 20 जिल्लानिफ्राय जोङो मोनसे जिल्लायाव आरो मोनसे उइंसआव पेरेन्ट बडि, वमेन बडि आरो इयुथ बडिनिफ्राय जोङो 100 लानानै जोङो बे कनफारेन्सखौ खुंगोन आरो गासै जोङो खमावबो 2,000 थान्दैखौ लानानै खुंगोन आरो अपेन सेसन जागोन 10 मार्चआव। बहाय जोङो सानदों 10,000निफ्राय 15,000सिम जोङो रायजो राजाफोरखौ लानानै खुंगोन आरो बे अपेन सेसनाव मानिजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायदों। बिथाङा फैनायनि थाखाय खोथा होदों आरो आसाम सरकारनि केबिनेट मिनिस्टार चरण बर' बिथाङा फैगोन आरो आसाम सरकारनिनो गुबुन गुबुन बिफानाव थानाय प्रनज पेगु डांगरिया बिथांखौबो जोङो हांख्रायगोन आरो गुबुन गुबुन इन्टेलेक्चुयेल महलनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन बे मेलाव जाफुंसार होनो आरो बाहागो लानो थाखाय। बेजों लोगोसे जा बे बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालियानि जथुमानि थांखियानो जाहैबाय जों बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि गेजेराव मोनसे राजखान्थि दोलो जोङो दादों। बे दोलोखौ जोंनि मावफारि थांखि आरो बिथांखिखौ जोङो सावरायगोन आरो जों बोरै आवगायलांगोन, बे बर' पिपल्स पार्टिया जों बोरैहाय आवगायलांनो हागोन, फैगौ समफ्राव जोङो बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिलाव जोङो बाहागो लागोन, बेफोरनि थाखाय जोङो बोरै थाम-थिम जानांगौ बेफोरखौ सावरायगोन। बेजों लोगोसे जोंनि जायफोर जेंना जेथो बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिलाव थानाय माखासे जेंना जेथोखौ जों बोरै सुफुंनो हायो, सरकारनो आसाम सरकारनो आरो सेन्ट्रेल सरकारनो बोरैहाय जोङो आसि थिन्थानानै बुंनानै सुफुंनो हायो बेफोरखौ जों सावरायगोन। दा गोबां जोंहा जेंना दं। बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिल थांनाय 2021 मायथाइनि 17 फेब्रुवारियाव दानाय जादोंमोन। दिनैसिम बोसोरबा बारलांबाय। बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिलाव नियम बादियै दा गामि सोसननायनि थाखाय, समस्ति दानायनि थाखाय, भटार लिस्ट थिक खालामनायनि थाखाय बेखौ बिबानाव दंमोन बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोना। दिनैसिम जों नुनो मोनबाय बोसोरबा बारलांबाय, बोसोरबा बारसेयावबो बिथांमोना जेबो खामानि मावनायखौ जों नुवाखिसै। बेनिखायनो जोङो बिटिसिनि बायजोआव बे राजखान्थि दोलोआ जोङो साखाफारा जागोन बोरै आवगायलांनांगौ आरो सरकारजों सावरायनानै जोङो बर' कसारि वर्ल्ड अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो काउन्सिलाव बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै जाहाथे गोख्रों आरो मोनसे मोजां सरकार दानो हायो, बिनि थाखाय जोङो सावरायगोन। बेजों लोगोसे जोङो गोबां जेंना जेथो दङ बर'नि हारिनि गेजेराव, जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ जौगानाय आरो राजखान्थि बिथिङाव जोङो बर'फ्रा सांग्रांथि नङा। बे बर'फोरनि गेजेराव जोङो बर' माहारिनि गेजेराव बर'नि राजखान्थिखौ जोङो बोरैहाय आवगायलांनो, बोरैहाय सांग्रांथि खालामनो, साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ जों बोरैहाय लांनो, मावथिफोरखौ बोरैहाय लांनो, बिनि थाखाय जोङो सावरायनाय जागोन आरो जों सानदों बे मोनसे मेहेरगोनां मेल जागोन आरो बे मेहेरगोनां बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांनो हागोन बेखौ जोङो सानदों। दिनैसिम जोङो बिटिसिनि बायजोनि जा बर' पिपल्स पार्टी, बे पार्टीखौ जोङो थांनाय सेप्तेम्बरनि 4 सेप्तेम्बराव दानाय जादोंमोन 2025 मायथाइनि। फैयै फैयै जोङो दानसेयावनो, मास मोनसेयावनो जोङो 20 जिल्लाखौ जोङो दाफुंजोबनो हादों। जिल्ला कमिटिफोराव जोङो पेरेन्ट बडि, वमेन बडि, इयुथफोरखौबो जोङो दाफुंनो हादों। दासिम
जिल्ला वाइजआव जोंनि सिङाव थागोन माखासे कमिटिफोर ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि बेफोर दानायनि हाबाफारिया दासिमबो जागासिनो दं। जों सानदों थाबैनो जाफुंनानै जों बे कनफारेन्सआव बिथांमोनाबो लैहोर लैहोर बाहागो लानो हागोन जों आसा खालामदों। जों सानदों फैगौ बिधान सभा आसाम बिधान सभानि इलेक्सन बोरैहाय लांनांगौ बोरै आवगायगोन जोङो बे कनफारेन्सआवनो बा जथुम्मायावनो सावरायगोन। रायजोफोरनि मदद आरो हेफाजाबजों जुदि जोङो बिसायख'थियाव बाहागो लानोबा जोङो बोरै आवगायगोन जोङो रायजो राजाफोरनिफ्राय एबा डेलिगेट्सनिफ्राय जोङो कमेन्ट लानानै जों आवगायलांगोन। मानोना होनबा राजखान्थि दोलोखौ आवगायलांनोबा जोङो साफ्रोमबो रायजो राजा मदद आरो हेफाजाब नांगोन साफ्रोमनिबो आरो दैदेनगिरिफोरनिबो ग्रासरुट लेभेलसिम जोङो सापर्ट मोननांगोन होनबासो जों आवगायलांनो हागोन। बेनिखायनो जों बे कनफारेन्सआवनो जों गुवारैनो सावरायगोन जों बोरै आवगायलांगोन। गोजोन्थों।